हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोननाय जागोन माखासे लामायाव थानाय साइनफोरनि सोमोन्दै बाहाय नोंथांमोना मिथिगोन। थाम्बनेइलावबो नुखाबाय जानो हागौ। दा फैदो जों गोबां जायगायावनो समायना रमायना लामा नुयो आरो लामाजों थाबायो जों आरो लामा गानगारै जों मानसिया कमिउनिकेसन एबा थांलाय फैलायनि जेबो राहा गैया, नाथाय बेनि गेजेरावनो जों माखासे गोबां दिन्थि नेरसोनफोरखौ मिथिना लानो गोनां दङ। दा फैबाय थानाय समफोराव नोंथांमोननो आङो मोनफा मोनफा दिन्थिलांनो लानाय जादों। दानिया फार्स्टआव दिन्थिनो लानाय जादों नोंथांमोननि थाखाय माइलस्टननि थाखाय एबा माइलस्टना मा बुस्थु नोंथांमोननो फार्स्टआव दिन्थिग्रोनि। माइलस्टना जाबाय नोंथांमोना नुनो मोननाय जादों लामानि जिं साखाथि फाखाथियाव मालाबा नैबेबायदि मोनसे मोनफा मोनफा खुन्थियाफोर नुलांदों जानो हागौ आरो बे खुन्थियाफोराव थानाय नैबे इन्डियायाव नैबे गाहायनि कालारा वाइटआनो जायो, बेनिफ्राय गोजौआव खर' बाहागोआव मालाबा ब्लेक, मालाबा वाइट, मालाबा मा होनो येल्ल', मालाबा ब्लु, बेफोरबायदि गुबुन गुबुन कालार सोलायबाय थानाय नोंथांमोना नुनो मोननाय जागोन। दा बेनि बागैनो नोंथांमोननो दिन्थिनाय जादों। दा बेयावहाय नुनो मोननाय जागोन नोंथांमोना फारि फारि जोबजासिम नायलाङोबा। दा फैदो माइलस्टना माखौ बुंनाय जायो। दा बे जाहैबाय मोनफ्रोमबो लामानि डिसटेन्सखौ दिन्थिनो थाखाय माइलाव मोनफ्रोमबो माइलाव बेखौ मोनफा मोनफा गायलांनाय जायो। हथात लामा जागायजेननायनिफ्राय स्टार्टिं हिसाबै 1 माइल बा बेयाव मोनसे 2 माइल जाहैबा बेयाव मोनसे 3 माइल जाहैबा बेयाव मोनसे आरो माइला जाहैबाय नैबे नोंथांमोना नुनो मोननाय जागोन। नोंनो चार्ट होना होनाय जादों 1 किल'मिटार इज इकुवेल टु 0.62137 मिटार जागोन, बेनिफ्राय माइल जागोन, माइल जागोन। बेनिफ्राय 1 माइलाव बाहाय 1 माइलाव बेसेबां किल'मिटार थायो 1.609344 किल'मिटार थायो होनदों। माने 1 माइलाव 1 किल'मिटारनिफ्राय एसे जानसिन नोंथांमोना नुदों आरो 1 किल'मिटारा 1 माइल जाजोबा। दा बेखौ नोंथांमोना नुगोन आरो 1 किल'मिटाराव 1000 मिटार, बेखौ गोरलैयैनो बयबो मिथिगौ। दा फैदो फारि फारियै अब्ला माइलस्टनखौ माला गायनाय जायो एबा मानो गायनाय जायो नोंथांमोना मिथिबाय। दानिया नैबे कालारा मानो चेन्ज जाबाय थायो बेनि सोमोन्दै फारि फारि नायलांदिनि। दा बाहाय नुगोन फार्स्टआव जे नोंथांमोनहा गोजौआव येल्ल' कालारनि जेलाना नोंथांमोनहा नुगोन नैबे खर' बाहागोआव येल्ल' कालारनि आरो नैबे गाहाय जायगानि मुं आरो बेजों लोगोसे बाहाय डिसटेन्सखौ लिरनानै होनाय जागोन नोंथांमोनहा नुदों। दानिया नैबे आं बुंनो नागिरनाया जाहैबाय नैबे कालारनि बागै, खर'आव थानाय कालारनि बागै। बे कालारा जाहैबाय नेसनेल हाइवेफोराव बे माइलस्टनाव नेसनेल हाइवेनि माइलस्टनाव बेखौ दिन्थिनाय जायो होनदों एबा येल्ल' कालारखौ होनाय जायो होनदों। माने राजा लामा, हादोरनि राजा लामा, मोनफा स्टेटनिफ्राय मोनफा स्टेट फोनांजाबनाय राजा लामानि सायाव बे माइलस्टनखौ गायनाय जायो। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ नाम्बार 2आव नोंथांमोना नुगोन सेकेन्ड हिसाबै बाहाय ब्लु कालारनि नोंथांमोना नुदों बाहाय, नङाबा मा होनो बे ब्लु कालारनि। दा बेयावहाय बियो जादों गाहायनियाथ' आं दहायनो खिन्थाबाय मुं आरो जानथाय थागोन। बे जाबाय स्टेट हाइवेआव दिन्थिनाय जाहैदों। स्टेट एबा मोनफ्रोमबो रायजोनि सिङाव थानाय हाइवेफोरनाव बे जागोन। मोनसे रायजोनि एबा स्टेटनि सिङाव थानाय जायनाखि हाइवे बेनियाव बे माइलस्टनखौ गायनाय जागोन एबा ब्लु कालारनिखौ गायनाय जागोन। बेनिफ्राय नुगोन नैबे डिस्ट्रिक्ट नङाबा बिग सिटि, गेदेर गेदेर नोगोरफोर आरो नङाबा जिल्लानि गेदेर लामा, बेफोरावहाय बेखौ नैबे मालाबा वाइट गोजा नङाबा गोजौआव गोसोम गोनां बेबायदि कालारनि माइलस्टन गायनाय जायो होनदों। बेनिफ्राय नुगोन लास्टआव नैबे भिलेज रड, गामिनि लामाफोराव बेबायदि मा होनो अरेन्ज कालारनि गायनाय जायो होनदों माइलस्टननि खर'आव अरेन्ज कालारनि एबा खमला गाबनि रं फुननानै होनाय जायो होनदों। बेखौ नुयोब्ला बे जागोन मोनफा माबि गामिनि लामा। दा बेथ' सिम्पोल बाथ्रा, बयबो मिथिबाय। नाथाय मानि थाखाय जोंनो गोनां, मिथिनो गोनां बे जाहैबाय जोङो मालाबा बबेबा जायगायाव थाङो, जोंनि आसामावनो जा गुबुन जायगायावनो जा, सिनायै दाबसे जायगायाव जों थाङो। दा बे बेलायाव जों मा जायो, जोङो हाइवेजों थांबाय थानो गोनांमोन, नाथाय हाइवेनिफ्राय हाबलांनानै बबेबा ससेयाव लामाया गिदिर बादि नुदोंमोन, नाथाय जों थांनायनि उनावहाय नुहैबाय जोङो ब्लु, अब्ला बेयो हाइवे नंला। दा जों बेखौ हमनो हानांगोन आरो बे जुदि हाइवे नंलाबा जोङो हाइवेखौ हमफिननांसिगोन। जों माने नैबे येल्ल' कालारनि माइलस्टनखौ नुनानै होसोफिननांसिगोन जों। बेबायदि मोनसे सुबिदा जायो होनदों। आरो जेनेबा बायजोआव थांनाय समाव बेयो गोनांथार, आं दा बुंबाय बेखायनो नोंथांमोननि सिगाङाव। दा नैबेबायदि अरेन्ज कालारनि नुफैबाथाय बियो मोनसे गामिनि लामा नंला, बेयो गामिनि लामा जाहैबाय। नोंथाङा जुदि स्टेटआव थांनो गोसो जादोंमोनबा, स्टेट रडजोंसो थांनो गोनां जादोंमोनबा बियो सोलायबाय। मानो होनबा स्टेट रडनिया जाहैबाय ब्लुसो जानांगौमोन, अदेबानि हाइवेजों थाङोबा येल्ल'सो जानांगौमोन। नैबेनि थाखाय जोबोद गोनांथार होनदों, बेखायनो नोंथांमोननि सिगाङाव बेखौ शेयार खालामना होदों। आंनि बाथ्रा नङा, नोंथांमोनहाबो बेखौ चेक खालामनानै नायबानो नुनो मोननाय जायो। जिहेथु मिथिलाया सानफ्राङा, बेखायसो नोंथांमोननो खिन्थानानै होनाय जादों। एसेनोसै, गोजोन्थों।